बहाय माबा जेनेरेल फैबावबाय लोगोया जेनेरेला फैबाय मोनब्रै सारा जेनेरेल एयारपर्टनि जेनेरेला फैबाय एयारपर्टनिफ्राय फैदों देनजार फास्टा ड्रेसा इउएसएन बायदि जाबायलै दाना आर्मिना औ फैगासिनोसो मेनानो फैयाखै एबारसो फैगोन बिसोरबो गेटआवसो दा बम डिफिउज खालामग्रा जोब नैबे बुंबाय बेरग्राखौ बबे बेसेबां मिटारनिफ्राय बेसेबां किल'मिटारनिफ्राय बैलाय मामा लागालांबाय मामाया मामा थांबाय औ खिथुआवसो मामाया माथो फर्टुनारावसो गाखोना फैदों ओइलाय ओमफ्राय जोंना क'क्राझारनि मेदामा डिसि गैलालै क'क्राझारनि डिसिया गैला मेदामा त्रिस होबाय दस्रा फैबाय दा सिअ'नि बैसोरजोंसो गाखोजोबो औ ओमफ्राय मास्टारा बहाय थांखो आयो गारिया बहा थांसै नों गारियानो बुंजोबबाय माबा थिखोसिगोनदां फैला जाबाय जेनेरेलानो फैबाय दा बै गाजों फैनायानो जागोन ना हेलिकप्टारजों गुवाहाटिनिफ्राय फैदोंमोन गोदो लेखा फरायनो समाव फरायाखिसै नङा बेबायदि CM जानो मोनबायबायगौमोन खोमा औ लस जाबाय र' फंबाय र' नैबे हेडसेटआ माला जायाखैबा बेखौ नांगौ ना मोजांखा माला गुलियानो एखे नुयो फैदों आरो फैदों गारिखौ सेना पुलिस बै जोंथ' CMP गेटआव फैबाय ना बैयाव र' फंबाय र' बिदिनोसो फैखागोन दे ओइ फंबाय ओमफ्राय बै सेक्रेटारिनि माबाया गेटआ बाय होदों सोर फाग्ला फना दानबायसो सिपिआव नायबासो नुखासिगोन दे माबानावसो थांसै सिपिआव दुसु सिपिआव नायबा साबसिन नुखासिगोन मानसियानो दोबै दोबै दङ बै थाथ'जोबनानै फैयाखिसै